फालिखौ बिदि लायो मासे गोसोम नुदों मबाइलानो दिनै दख'ना गाननानै फैफिनबाय आरो जुमुना मोननाव जुमुनायाबो दख'ना गानदों आलासि जानो फैफिनलायबाय जुमुना मोनहानाव दाखालि ना हना जाहैदोंमोन दिनै बोरमा जाहोनसैनो जुमुना मोनहा बिमाया लेंहरगासिनो ओंखायनो थांफिनबाय आरो जोङो दिनै नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो ना मा होनो मानो होननो हाया नोंलाय खनसे रायगासिनो रायलाय गोसा रायलाय जानो न'आ थांनो नागिरदों बोरमा बेदर बुथारनो नाय जुमाय बथलसे मानसिया साफा फाल लानाया जायाखै नोंना मोजांला बानाया नोंसोर बानाय सुबाय हाय गाइस जानो थांनो नागिरदोंमोन आलासि जानो लांफागोन जोंहा साब्रै आरोना साबा ओमफ्राय बिमाया लेंहरदोंमोन नालाय थांनोसै आरो दं जागोन फुजानि मावनो लेंहरदों गासिखौबो फैनानै साबा दंमोन आरोना सासेया फैयाखै Tom. Ini serang-serang paling sambil dulu. Kapan kata videoku? Kali kan? Tontonnya dia sekarang mana sudah? So, siapa? Bawa fuza जानो थांनाय बायदि नुदों दाम गोसानिफ्रा थांनो ओंखारफिनबाय आरोना लोगोफोर फैफिननोसै आङो मोनफैनानै भिडिअ लानाय जायासै दा थांनो ओंखारफिनलायबाय थांनोसै आरोना जों बिमाखौनो गाज्रि गिदावखायो आरो